Yes, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल जानाय फिन सोरबाय खोब गोसो थाबाय जाबाय दिनै मोनसे टपिक लानानै फैदों बे टपिकआनो जाहैबाय राजनैतिक पलिटिकेलनि सोमोन्दै सावरायगोन रायजोफोर जायफोरा पलिटिकेल मोजां मोनो बिथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ जोबजासे नायबानो जाबाय स्किप खालामालासे आरो जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना लादो आरो खनायाव बेल आइकन दं बेखौबो थुनानै अल खालामना ला स' सावरायनोसै स' गिबियावनो आं बिटिआरनि सिङाव जाबाय थानाय पलिटिकेलनि सोमोन्दै सावरायगोन स' मैयाना दाखालि फाइनेल लिस्ट जाबाय इउपिपिएल दोलोनि बिजाथिनि जानानै सासे केन्डिडेट क'क्राझार लकसभानि जानानै बे जाबाय स्टे रिजार्भआव जयन्त बसुमतारी सारखौ फाइनेल खालामबाय इउपिपिएल दोलोनि जानानै स' बिथांमोननिसिम आंनि चेनेल जानानै बेस्ट अफ लाक आरो रोजा रोजा साबायखर थाबाय जाहाथे देरहानानै जाहाथे मोजां खामानि मावबाय होननानै स' दा नेक्स्टआव जाबाय बिपिएफ हानजा स' बुंनो थाङोब्ला बिटिआरनि ओनसोलाव मोननै हानजानि स्ट्रं मोनसेया जाबाय बिपिएफ आरो मोनसे पलिटिकेल हानजाया जाबाय इउपिपिएल स' इउपिपिएलआथ' फाइनेल जाखाबाय नाथाय बिपिएफनि जानानै दासिम फाइनेल जानाय नुनो मोनाखै जों गोबां साननो गोनां स' बेनि सोमोन्दै सावरायगोन स' मोनथाम केन्डिडेट सायख'दोंमोन फार्स्टआव प्रमिला रानी ब्रह्ममोन लोगोसे खाम्फा बरगयारी सार लोगोसे पृथ्वीराज नारायण देबमोन स' बिथां मोनथामनि गेजेराव सासेयाथ' सारेन्डार बायदि जाबाय प्रमिला रानी बायदिआ बिथाङा आं गेलेला होनखाबाय डाइरेक्ट मिडिया ससियेल मिडियायाव स' दायो थाबाय सानै बे सानैनि गेजेरावबो दा जों मैया नुनो मोन्दों एकदम गुलाय गुजाय खाम्फा बरगयारी सारा होनो पृथ्वीराज नारायण देबा सोर आं सिनाया बिदि माने हु इज पृथ्वीराज नारायण देब होननानै बुंदों आरो सासेया बुंलायबाय बिनि उनावनो जे आइ डोन्ट केयार खाम्फा बरगयारीखौ बिदि जालायदों जुदि बिदि जाबाय थायोबा बिपिएफ दला मा जासिगोन माबायदि स्ट्रं खालामगोन दाथ' एकदम जिर' टाइम बारा टाइम गैला पलिटिशियानखौ मोजां लाइनाव लांनो थाखाय स' गोबां साननो गोनां स' बिपिएफ हानजानि जा गोबां गुलाय गुजाय नुनो मोन्दों जोंनि केन्डिडेटनि सिङावनो जाहाथे बिसोरनि अनगायैबो बिपिएफ दलाव मोजां केन्डिडेट गैयामोन ना जोंनि बर' हारिनि गेजेराव स' गोबां समाव जों इन्टेलेक्सुयेलफोराथ' नुदोंमोन गोबां गिदिर गिदिर मेल मिटिं खुंनायाव नाथाय बे जिर' टाइमाव बिसोर सानैल' फाइनेलिस्ट जानानै दं जाहाथे सानैबो जायाखै क्लियार स' गोबां साननो गोनां स' हाग्रामा सारखौ खावलायो जाहाथे नोंनि आफादखौ जाहाथे नोंथांमोना सायख'बानो जाबाय मोजाङै जाहाथे आंनि साननायाव जाहाथे बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा जायखिजाया मोननैनि पलिटिकेल हानजानि जानानै मोनसे पलिटिकेल हानजा थांनांगौ जायखिजाया अब्लासो खामानि जागोन हारिनि नङाबा जानाय नङा जुदि आरो हायोबाथ' बयबो खौसे जानानै खामानि मावबानो जाबाय आरो माखासे गिदिर गिदिर लिडारफोराबो इउपिपिएलआव जइन जानाय नुदों जइनाथ' जाखायो बे इलेक्शन टाइमाव गोबां जइन जायो नाथाय सोर मा जइन जादों मा बेखौ मिथिया भटखौ सोरनो होगोन स' बेनो जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे सानै होनै केन्डिडेटखौ थिखां जाहाथे उनाव बै नबसरनिया सार बायदि नोंथांमोना जाया उनाव आरो बर' जालायगोन स' बेखायनो नोंथांमोनाबो मोजां नायनानै गावनि केन्डिडेटखौ सायख' जाहाथे खामानि मावनाय ओनसोलनि खामानि मावनाय बिटिआरनि खामानि मावनाय सोलोंथाइनि खामानि मावनाय जोंनि लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनाय जोंनो केन्डिडेट नांगौ जों रायजो राजाफोरा जाम्बा नङा दिनै जायगा बेखायनो बयबो लेखा गोरों बयबो साननानै गावनि बेसेन गोसाफोरखौ थाइसे थाइनै फैसानि थाखाय बायजानाङा नोंसोर आं खावलायबाय स' पलिटिकेलाथ' जाखायो बिदि नङा होमबा आरो बे साननैसोनि गेजेरावथ' सोरबा सोरबा निउस लाइभआव बुंदों थानो मोनाखै खालि इन'ग्रेसन अन्थाइ खाम्फा बेखेवनाय स' इलेक्सन टाइमावथ' बयबो बेखेवयो नङा होमबा दा थाइलिर दंफांथ' बस्था गैया रिबन गोबां दाम बायदों नाथाय बबा खामानि जायो बबा जाया गोबां दं नाथाय जोंनि पलिटिशियान लिडारफोरा मोननै राव बाहायो नङा होमबा केरेक्टार दा इलेक्शननि सिगां मोनसे केरेक्टारा बेलेग जायो ओमफ्राय इलेक्शन देरहानायनि उनाव केरेक्टारा मोनसे बेलेग जायो
स' दा इलेक्सननि सिगां ओरैबायदि ओनसोला गोरै जागोन, रायजो राजाखौ बुरखायगोन, आं खामानि मावगोन, मावगोन। नाथाय जेब्ला देरहानानै थाङो, बिनि उनाव रायजो राजाखौ बुङो, उल्था बिसोरसो सोंथि सोङो, नोंसोरो आंनो भट होदोंमोन ना होआखै? बिदिसो जालायो। भाई भट होदों होया बे थांनांगौ गैयाना, नों जायखिजाया देरहाबाय, रायजो राजा भट होबाय देरहाबाय, खालि नों खामानि मावनांगौ डेभेलपनि थाखाय, अब्लासो लं लाइफ पलिटिकेल सालायनो हागोन। स' बेनो जायो, हयथ' पलिटिकेला बिदि जाया। देरहानायनि उनाव बयखौबो रायजो राजाखौ नायनांगौ डेभेलप। स' खायफा केन्डिडेट दं बिदि देरहानायनि उनाव नोंसोरथ' जोंखौ भट होआखैना बिदि जालायो माने। थ' गोबां रोखोमनि रायजो राजा बै समाव। स' जोंनावबो जादों, बिदि जाया नङा, जादों। आरो आंथ' दायो सनितपुरनि नङा होमबा, बा सनितपुरनि खोथा बुंगोन। स' सनितपुरनि जानानै जोंनि लकसभायाव सासे केन्डिडेट थिखांनाय जाबाय, बियो रन्जित दत्त नामा? रन्जित दत्त। स' सार बिथांखौ सिलेक्ट खालामनाय जाबाय। जोंनि सनितपुरावथ' रन्जित दत्त सारखौ फाइनेल खालामनाय जाबाय। स' आंनि साननाय मथेथ' जोंनि सनितपुराव माने 100निफ्राय हमना ला 80% सानना ला बिजेपि थांथारगोन माने, आंनि साननाय बायदि। स' उनाव मा जायो मिन्थिया, माने मानो होनबा गोबां सनितपुर एरियाफोराव दङ थासारि माने एकदम बिजेपि। स' जायखिजाया केन्डिडेट खामानि मावबानो जाबाय। नाथाय दिनैसिम जोंनि रङापारा हाब्बाय, जोंनि ओनसोलाव दिनैसिम लकसभानि केन्डिडेट एमपिफोरा नुनो मोनाखै। स' दाखालि जोंनि ओनसोल खाथियावनो कैलाजुलि अनसुमै बे ढेकियाजुलियाव हाब्बाय, बेयाव मानगोनां अशक सिंघाल सार फैबाय। स' गोबां गोजोननाय मोन्दों, बिथांखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय। बैखालि आं थांनो हायासै, गामिनि खामानि दं नालाय। स' थेवबो आं निउसाव नायदो। स' साबायखर थाबाय बिथांसिम फैनायसिम, जाहाथे बिथाङाबो जोंनि रङापारा ओनसोलखौ जाहाथे अनसुमै हमना ला माइन'सआनो जा खामानिफोरखौ गोग्लैसोना जायगा जोंनि बेखौ डेभेलपनि खामानि मावबानो जाबाय। स' आसा थाबाय निस्सय मावगोन। स' दिनैनि पलिटिकेल बिदिनोसै। जोंनि सनितपुरावथ' रन्जित दत्त सार जाबाय, बियो थांथारगोन बिजेपिना, बाखियाथ' बुंनो थाङा। आरो बिटिआरनि सिङाव थानाय कंग्रेसखौथ' देरहागोन होननानै आं साना, नाथाय गर्जन सारा कंग्रेसनि जानानै गेलेगोन। बिथांबो खामानि मावनाय मानसि निस्सय, बहुत स्ट्रं दं बिथाङाबो। नाथाय बिदि गोजौ सेन्ट्रेल लेभेलावनो जुदि कंग्रेस गैयाबा गोबां सानो मानसिफ्रा दिनै जोंहाबो खामानि डेभेलपनि थाखाय सानो नालाय। स' बेनोसै राजनितिकनि सोमोन्दै, पलिटिकेलनि सोमोन्दै एसे सावरायबाय। रोङैबाबो एसे दिन्थिबाय। मानो होनबा जों गोबां समाव ससियेल मिडियायाव नुबाय थायो, आरो प्रेक्टिकेलबो गामिफ्रावबो नुबाय थायो जों। बेनि थाखाय जोंनोबो एसे एनै नलेज दङ होननानै सानो, नाथाय बांद्राय बुङा, एसेल' जास्ट। स' खाम्फा बरगयारी सार आरो पृथ्वीराज नारायण दे सारखौ आं खावलायो, जाहाथे नोंथांमोना आफादखौ जुदि स्ट्रं खालामोबा, नोंथांमोना मोजाङै मिलायनानै जुदि पलिटिक्सखौ गेलेनो निस्सय देरहागोन आं आसा थाबाय। जाहाथे नोंथांमोना ससियेल मिडियायाव बिदि नांलायबाय थायाबा रायजो राजाखौ मा बुजायगोन? रायजो राजाबो जाम्बा नङा। गतिके नोंथांमोना मोजाङै थानानै जाहाथे गावनि पलिटिकेल केरियारखौ मावो, आरो जाहाथे देरहानायनि थाखाय खामानि मावो आं मिजिंथिबाय। स' दिनैनि टपिकआ बेनोसै, बारा गोलाव खालामला। जायफोरा आंनि ब्लगखौ जोबजासे नायबाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय। जायफोरा गोदान फैदों अननानै नोंथांमोनबो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो, जाहाथे आं एसे दावगानो हायो आरो थुलुंगा मोनो। आरो जेसेबां हायो सोर समस्थियाव सोर देरहागोन लकसभानि, प्लिज नोंथांमोना कमेन्ट खालाम। माने सोर देरहानायनि आसायाव दं। स' आसा थाबाय निस्सय पलिटिकेला बे इलेक्सना मोजां थांगोन। स' बेखायनो जायफोरा जोबजासिम रोजा सारफोर जायफोर गोदान फैदों आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो, फुनाय बेलाइकन दं बेखौबो थुना लादो, अल खालामना ला, जाहाथे गोदान अपडेटखौ मोनबाय थागोन। स' दिनै गोलाव खालामना बेयावनो फोजोबनाय जाबाय। स' बाय बाय, सि इउ नेक्स्ट ब्लग।